Hai लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय आं दिनै दिन्थिगोन बाथौखौ बोरै दुमो दा जों नै बाथौखौ सिफायनानै लाबाय फुराना बाथौखौ जों सिफायनानै लाबाय बर'नि बाथौ बियो बिबारनि आरो जोंना बिबारजोंसो फुजा होयो रक्तनि नङा जोंना बिबारसो दा बेखौ जों सिफायनानै स्लिम खालामनानै लाबाय जायगाखौ साफा खालामनानै लाबाय एसे मोजाङै फोसाबनानै लाखाबाय आरो जेनेबा सिजौफ्रा एसे जाबोर दंबा बेखौ जों मोजां साफा खालामनानै लाबाय सिजौ थुलसि बेफोरखौ ओमफ्राय जाथ्रासि दा जोङो नैबेखौ निसान खालामगोन औवा बिजौखौ जों दाननानै लाखाबाय निसान खालामनो थाखाय औवा बिजौ गोनां जानांगौ बियो मोनदाबा जाया आरो ओमफ्राय बियो दालायबा जाया माने बबेबा फुल बिजौ गोनां जानांगौ आरो बिफां फांसेनि बिजौ गोनां दालायखौ जों लानाय जाया निसानाव बेखौ जों सैनानै लाखानोसै निसानाव एसे स्लिम खालामसै जाहाथे माने मोजां नुयो मोजां स्लिम खालामना लाखानोसै बेखौ गान्थिफोरखौ स्लिमनो साइजनो जाहाथे आखाइफ्राव हाबा आरो निसान थुनायावबो जाहाथे मोजां जायो सि सुनायाव बेनि थाखाय जों सैना लाखाबाय गान्थिखौनो गोरा गोरा थारखौबो आखाइबो हाबनो नागिरो गोबौथार बबावबा जानाय माला बबाव मोनथिया औवानि बनायखौ बेखायनो एसे आस्टेयै मावनांगौ जायो खामानिखौ फिसासो नुयोखाय ओमफ्राय एरा फुजानि खामानिया एकदमबारैनो दा नै आङो हाबायानो सैखांबाय आरो आङो गासै जोंना बाथौआव मोननै नांगौ सिगाङाव मोननै गोजा मोनसे गुफुर मोनसे आरो दा आङो मोननैखौबो हाबायानो बिजौखौ दानस'ना लाखाबाय आङो गान्थिखौ स्लिम खालामबाय आरामनो ओमफ्राय दा नै जोङो नैबेखौ खुन्थिया खालामगोन खुन्थिया खालामनो माने जोंना बेखौ गुदिजोंसो फारनाय जायो बिजौजों फारनाय जाया बिदिनो जोंना खुन्थिया 16था थायो बाहाय थुख्रानै खालामबाय जोङो औवा थसेजोंनो जोंना जानांगौ बाथौआ दा ओरैलाय गान्थिखौ जोङो माबा खालामनानै लाबाय गुदिजों फारनानै लाबाय आराम एसे गोबा खालामबा एसे मोजां जायो हेबनो बेनि थाखायनो एसे गोबा खालामबाय आरो बांद्राय गोबाथारबो खालामनाङा खावा खालामनो थाखाय बेखौ जों लाबाय खावा खालामनो थाखाय मोनब्रै दाना लाखाबाय ओमफ्राय दा नै जोंना खामि सैगासिनो दं आदै खामिखौबो एसे सिख्लाबथारनांगौ जाहाथे माने हेबनायाव मोजां जायो बेनि थाखाय जोंना सैगासिनो जोंना खामिखौ मोनबाल' नांगौ सिरिबाल' नालाय बाथौनो बान्दोबा होननाय बायदि दा नै जोङो सैखांबाय सैखांनानै जोङो फिसा महरनै हेबना दोनबाय आरो जाहाथे माने हेबनायाव गुलुं जाया बेनि थाखाय बेखौ जों उल्था फारसे बिदि हेबनानै दोनबाय हेबनायाव जाहाथे मोजां जायो बांद्राय ओरैनो हगारजोबा लिलि लाला जायो हेबनायाव डिस्टार्ब जायो बेनि थाखाय जों बेखौ फिसा खालामना लाबाय बाथौ खुन्थियाखौ लाबोबाय आङो दा आं गायनोसै नैबेहाय सानजाथिं मोखां जानानै नैबेहाय जों सिदा माने सिजौजों सिदा त्रिशुलजों सिदा मोनसे गायनानै लाग्रोगोन जों फार्स्टआवनो बासिनोसै जाहाथे माने मोजां जायो माने जोंहा माबा सैनांगौ ना दाउथु बिखा होननांगौ बेखौ दाउथु बिखा सैनांगौ बेनि थाखाय जोङो सानजाजों मोनसे सिदा ओरैनो सिजौजों सानजा मोनसे सिदा गेजेर नायनानै जोङो दोना लाखासै मोनसे बेखौ दोना लाबाय आरामनो बेखौ दोनानै दाना ओरै सानजा फारसेजों बेजोंनो सिदा खालामना लाखासै बै दहाय गायनायजों ओमफ्राय नैबे सिजौजों सिदा बे सानजाथिं थागोन सिदा बेहाय गायना लाबाय ओरैनो थुनानै लाथ'बाय दायो जोङो दोगोन गोरानो दा ओरैनो जखा खालामनो थाखायल' ओमफ्राय सानजाथिं गायबाय दा ओरै खोलाथिंजाय गायफैग्रोगोन आङो
खोलाथिंबो ओरैबो ओरै सोनाबनि मोनसे सानजानि मोनसे गायनायनि गेजेराव गायगोन बेखौ गायबाय गेजेराव गायबाय बेखौ आरो बेखौ गायखांबाय दाना ओमफ्राय नैबे साहाथिं फैसिगोन साहाथिंबो बेजों बैजों सिदा ओमफ्राय ओरै सानजाजों सोनाबजों गायनायनि गेजेर बेखौ नायनानै गायबाय सिदा जायो जाहाथे दाहाय जों साइजखौ बानायनानै लागोन ओमफ्राय बिनिनो गेजेर थुनांगौ जाहैबाय मोननै गासै 16था नालाय बेखौ मिलायजोबनांगौ आरो समानै मिलायबा मोजां जायो नायनोबो मोजां जायो बांद्राय आगा-फास जाबा मोजां नङा बेखौ गायनानै लाबाय खनसेयाव गायखांजोब्बाय आङो गासिबो गायखांजोब्बाय 16थाबो बेफोरखौ दा दोखांबाय ओमफ्राय नैबे दा जोंना मोनसे हेबखांबायानो मोनसे लाइनखौ हेबखांबाय दैया नैबेखौ नै हा फोनांनाङा जेनेबा हा नांबा एसे थाब उरो नालाय मोनसेखौ हेबखांबाय ओमफ्राय दा नै सेकेन्ड लाइन जाहैबाय सेकेन्ड लाइन हेब्बाय नै बेफोर लाबोबाय एसे सेकेन्ड लाइन जाहैबाय खामि गोबाबासो मोजां जायो हेबनो बांद्राय रोजाबा दिगदार जायो साइजबो जाया आरो एसे गोबाबा साइज खालामनो हायो जोङो नैबे सेकेन्ड लाइन हाबायानो नैबे आग्लायनायखौ जोङो सिफायबाय आग्लायनायखौ जागोन नैबे आरिया थार्ड लाइन जागोन बियो हेब्बायानो नै थार्ड लाइनखौ जाबाय जोंना थार्ड लाइन जाहैबाय बियो बान्दोबा थायो जाहैबाय बाथौनि बान्दोबा सिजौनि सिरियाबो सिरिबा सिफुंनि बर'नि सिफुङाबो गुदुंबा जाहैबाय गरंबा बर'नि आसारखान्थि जाहैबाय बेबायदिनो बाथौनि बान्दोबा दा जाला नामा जोङो खामिफोरखौ बिदि बेलथायनांगौ जाहैबाय बे मुसुगुरखौ सिंथिं दोननांगौ खामि खुन्थियाफोरखौ दा नै जोंना मोनथाम जाबाय मोनथाम लाइन दा मोननैल'सै जोंना मोननैल'सै नैबेखौ जोङो खावसे थारमाने मोखां दोननांगौ नालाय नैबे गासिबो गल जाजोबनाय नङा नैबे ब्रैथि माबाया ब्रैथि लाइना 4 नाम्बार बेखौ जों बेलेग बैथिं लांनानै ओरै लांबाय फायखनबाय ओमफ्राय नैबेजों जोङो बेखौ फिनाव जाहैबाय मोनब्रैखौ हाना दा नै मोनबाखौ हेब्बाय नैबे फेदेरफिननानै लांफिननांगौ जाहैबाय जोबनायनिखाय बेखौ हेबफिननो उल्थां फाल्थां हेबनांगौ आरो फेदेरनांगौ बेखौ फेदेरनानै लांफिननांगौ बायनो मोना बियो बायबाथाय जाला आरो बेखौ ओरैनो फेदेरनानै लांफिननांगौ औवाखौ गोरलै एसे फिसा दाननानै लानांगौ बेखौ फेदेरनायाव जाहाथे मोजां जायो बेखौ दानफिननानै लाबाय जोङो फेदेरनायाव जाहाथे मोजां जायो बिनि थाखाय दानफ्लायबाय बेखौ फेदेरनोसै जोङो फेदेरबाय नै साफ्रेनानै एसे बोलोथोलायसै एसे बेखौ साफ्रेबाय ओमफ्राय दाना बेखौ उल्था बेजों लांफिनबाय ओमफ्राय बेहा जोबनायनि नालाय बे जेजों फैदोंमोन बिनि उल्था जाहैबाय आरो बे उल्था माने उल्थां फाल्थां बे जेजों फैदों बेजों थांफिनला साजोंबा सिंजों थाबाय सिंना सायाव थाबाय बिदि आरो बेलथायनाया बेनो जाहैगोन एखेयानो बे जोबनायनि जाहैबाय जोबनानै दा नै फार्स्ट लाइन हरना नैखौ फेरेंगा लानजाय होनाय जायो बेखौ फेरेंगा लानजाय नैबे मोखांना ओमफ्राय नैबे दा जाहैबाय बेखौ दाउखौ बिखा खालामसै थारमाने बेखौ बाहाय जोङो 18था थायो बाहाय गोरलै खालामनांगौ आरो बे खुन्थिया मोनसेखौनो 18था गोरलै गेजेरजों मोनसे सिनखावबाय ओमफ्राय ओरै फारसेथिं 9था ओरै फारसेथिं 9था दा नै मोनसेखौ हानानै बै 9थाखौ जोङो हेबग्रोबाय ओमफ्राय आदैया नै जोंना निसान होगासिनो दं बानायखांबाय नै 18था बानायनानै हेबखांबाय दाउखौ बिखाखौ नै
ओमफ्राय नैबेखौ मा होनो फेरेंगा लानजाय खुन्थियाखौ सिनखावनानै हाबाय फेरेंगा लानजाय बायदि खालामबाय जाहाथे मोजां नुयो बिबार थेबनो जाहाथे बाहाय फुजा समाव जोङो बिबार थेबनानै फुजा होयो आराम हाजोब्बाय आरो दा नै जों गासिखौबो सैनानै लाजोब्बाय बिदिनो गेजेर सिनखावनानै ओरैबो सोयो आरो फेरेंगा लानजाय खालामो हाबायानो जोंना नै निसान गायबाय निसाना गुफुरा आगसिथिं थायो जोंना आगसिथिं ओमफ्राय गोजायाव थायो गोजाया आगदाथिं आरो गोजाया आगदाथिं थाबाय खावा खाबाय जोंना नै खुन्थियाजों लोगोसे खावा दंमोन ना खावा खाबाय नै बेहाय मोनबा खानांगौ जोंना नै खामिजों मोनफा खामि मोनबा नालाय खामिनि गोजौआव मोनसे खाबाय गासै मोनबा जाहैबाय नै मोनथाममोन नैबेजों दा मोननै दंबावो नै मोनबा खानांगौ आरो दा नैबे हाबायानो बेनो आदैना मोनसेल'सै मोनबा जाहैनांगौ जाहैबाय बे आराम खावाखौ साइसनि दोननानै जों हाखाबाय खावाजों निसानजों हाबायानो आदैयानो जोब्बायानो जाबाय नैलाय जे बाथौनि महरा जाबाय आरो बे बाथौनि महर नुजाबाय बाथौआ जोंना जाबाय गोजाया आगदाथिं थायो नैबे आदैजों हेबदों जोङो ज'नो आदैया नै माबाफोर गोरोन्थिफोर जादोंबा आखाइजों आथिं खालामफ्लांदोंबा निमाहा बिबाय आफा इसोरनाव निमाहा बिबाय जोङो दा जोंना जाबाय ना बाथौनि महरा नुजाबाय जोंना बेनो दा जोंना फुजा होनायाव बे जाहैबाय आरो बाथौ साजायनानै बे जाहैबाय